आयेननि बेरेखा साथाम बर' सुबुंफोरखौ हाग्रा दानस्रांनायनि दायाव जोबथेसालियाव दोननाय जाबाय। क'क्राझार हल्टुगाव डिभिजन गौरां रेन्जनि रेन्जार ललित बर' बिथांजों लोगोसे बिथांनिनो मावसुमा बिथांमोननि सान-हर गोख्रों संदाननानै सिखोनाजार हाग्रा ओनसोलाव सिग्रोमनायनि गेजेरजों मैया 2-3 डिसेम्बर अक्ट'खालि दिग्लि बेस्टनि साखाथियाव न' लुनो थाखाय हाग्रा दानस्रांनायखौ गौरां रेन्जनि हाग्रा बिफाना साथाम सुबुंखौ हमनो हानाय जायो। बेजों लोगोसे बिथांमोननि आखायाव गोबां आइजें-आइलाफोरखौबो मोनफानो हानाय जायो। बिथांमोननि बेबायदि आब्रुथि गैयै आयेननि बेरेखा माहारियारि हाग्रा सम्पदखौ सिफायनायनि सायाव हाग्रा बिफाना गोख्रों राहा लानानै क'क्राझारनि जोबथेसालियाव सोनानै आयेन बायदियै दोननाय जाबाय। हाग्रा दानस्रांगा बिथांमोननि मुङा जाबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि सनितपुर ओनसोलनि अनजालिपारा गामिनि दैमालु देउरि, सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि ओनसोलनि सनापारा गामिनि राजिब बसुमतारी आरो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिपुर ओनसोलनि मानिकपुर गामिनि सानखार नार्जारी बिथांमोनखौ हाग्रा दानस्रांनायनि दायाव जोबथेसालियाव लांनाय जाबाय। मा नाम? दैमालु देउरि। बिफानि नामा? राजेन देउरि। गामिया? गामिया अनजालिपारा। मा डिस्ट्रिक्ट? सनितपुर डिस्ट्रिक्ट। बाहाय मा लांनो फैया? बिदिनो हादान सिफायदों होननायखाय फैदोंमोन आंबो। जोंहाबो आइ आफामोना गथ गैया, न'आव थाया, जोंहा बिमाबो सानै बिफाबो सानै जाबाय। नोंखौ सोर लाबोआ बाहाय? आंथ' आमाया लिंहरनायखाय फैदोंमोन आं। नोंनि आमाइनि नामा मा नाम? खनेस्वर होनना बुङो। खनेस्वर मा टाइटेला? सरगियारि जागोनदां। बिफानि नामा मा नाम? बिसानि बिफानि नामखौ आं मिथिला। बियो बहा थायो? माबायाव गोबोरखि सेन्टारथिं। गोबोरखि? उल्थापानि एरिया ना चिरां एरिया? चिरां। चिरां। नोंना मा नाम? शंकर नार्जारी। बिफानि नामा? बेरलां नार्जारी। गामिया? गामिया मानिकपुर। पोस्ट अफिस? बाटासिपुर। पुलिस थाना? दिखियाजुलि। बेवहाय मा लांफैया नों? आं हादान सिफायदों होननायखाय। हादान सिफायनो फैदों बाहाय? दायो खय बिगासो सिफायगोन नोंसोरो? दा बेखिनियानो। खय बिगासो जागोन बे? बेखौथ' आन्दाज मोना, मिथिया। खय बिगासो जागोन। नोंना मा नाम? आंना राजिब मुसाहारि। बिफानि नामा? लेट सिखिरा मुसाहारि। गामिया? गामिया आं दा हजों थाहैनाया माबामोन आरो हग्राजुलि एरिया। नोंनि असलि जायगाखौ खिथा। सनापारा गामि। पोस्ट अफिस? पोस्ट अफिस हग्राजुलि। डिस्ट्रिक्ट सनितपुर। पुलिस थाना? दिखियाजुलि गोलैयो। बाहाय मा लांनो फैया हादान सिफायनो? बेहाय जों माने आं सेमोन हा गैजायखाय जोंहा बिदा फंबाय साबा गोजोन, ओमफ्राय हायाबो गोरान। बे हिसाबै माने साबा गोजोनाव रानबाबो थोलाय लायैखाय जों माने इयाव लाइमुथिनि मानसिफ्रा जोंनि हरै ओंखारबोनाय नालाय बिसोर माने खोन्थादोंमोन आरो हा गोरानाव माथो जाबावो नोंसोरो साबा गोजोन, जोंजों थफादो होनना लेंनायाव माने बे लाइमुथिनि मानसिखौ नों हमना होनो हागोन ना हाया?